खैराबारि इउएन एकाडेमि फरायसालिया दिनै गंसे गोदानै फरायसालिनि खुन्थिया गायसनदों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खैराबारि इउएन एकाडेमि फरायसालिखौ थांनाय 2003 मायथाइयाव गायसनदोंमोन। नाथाय बे फरायसालिनि सोलोंनाय थासारिखौ साबसिन खालामनो थांखिजों दिनै फिन आरोबाव गाहाय खुन्थियाखौ गायसनदों। दिनै मोनसे मोजां थासारिनि गेजेरजों खुन्थियाखौ गायसननानै होयो मिरु बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारिया। हाबाफारियाव खैराबारि जौमा फरायसालिनि गोरायुं खैराबारि इउएन एकाडेमि फरायसालिनि गोरायुंजों लोगोसे फरायसालिनि आफादगिरि नेहाथारि बिथांमोनहा बाहागो लायो। खौरांगिरिनि सिगाङाव खैराबारि इउएन एकाडेमि फरायसालिनि आफादगिरि हेम बर'आ मा बुंदों फै खोनासंना लानि। नोंथांमोननि मिडियानिसिम खैराबारि इउएन एकाडेमि जानानै गिबियावनो साबायखर बावहरदों, खुलुमनाय बावहरदों। जोबथायबाबो बोथोरनि बयनिसिमबो गोजोन हामलायनायखौ बावहरदों। नैबे समाव जोंनि खैराबारि इउएन एकाडेमिया 2003 मायथाइयावनो जोनोम मोननाय बा बै समावनो गायसनजेननाय प्राइभेट स्कुल। बै समावनो बै समनि जायफोर फाउन्डार बिथांमोननि मोनसे थांखि दङमोन जे नार्सारि क्लासनिफ्राय 12 थाखोसिम गायसननायनि मोनसे थांखि दङमोन। बिदिनो दिनै फैयै फैयै जोंनि खैराबारि इउएन एकाडेमिया थांनाय बोसोरनिफ्राय जों 11 क्लासखौ जों आथायन होजेनबाय, बा जों थांनाय बोसोरनिफ्राय 11 क्लासखौ जों लाजेनबाय। बिनिनो जोङो देग्लाय 12 थाखोसिम जों आवगायनो हाबाय। बेखौ नाहरनानै, बेखौ नोजोर बोनानै जों दिनै खैराबारि इउएन एकाडेमिया खथानि गोनांथि जानायखाय जों जोंनि थाखानाय फिल्डआव जों मोनसे बिल्डिं ग्रेन्ड बा बिल्डिं लुनो सानदों बा न' लुफुंनो सानदों। बिनिनो दिनै गिबिसिन खुन्थिया गायसनदों। बे खुन्थियाखौ जोंनिनो दुलाराय बर' थुनलाइ आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारि सार बिथाङा दिनै जोंनि लिंफा माफा लिंनायाव फैनानै जोंनि खुन्थियाखौ गायफिनना होफैबाय। बिनि थाखायबो बिथांनिसिम जोंनि इउएन एकाडेमि जानानै आं साबायखर बावहरदों। नैबे समाव आं जाहाथे जोंनि बे न' लुफुंनायजों लोगोसे जोंनि इउएन एकाडेमिनि जायफोर फरायसा फरायसुलि बिथांमोना इयुन जिउनाव गोजोनै सासे गोग्गो फरायसा जानो हायो, बिखौ गासै रायजो राजानियाव अनसायनाय बिहरदों, आर'ज गाबहरदों जाहाथे बोर साबसे हरो। बै फरायसामोना जाहाथे सासे मोजां सुबुं जानो हायो, गोग्गो सुबुं जानो हायो। दा बर्थमान जोंनियाव गासै फरायसा 500निबो बारा दङ। प्राय 535 फरायसाफोर दङ। लोगोसे गासै स्टाफआ 45 जन दङ। हस्टेलनिबो बेबस्थाबो दङ। हस्टेलाव जथेस्थ' जोंनि नांगौखिनिखौ जों होनो हादों। बेबायदिनो हस्टेलावबो प्राय 135 स्टुडेन्टफोर दङ आरो स्टाफ दङ, बेयावबो वार्डेन दङ, हेल्पारफोरबो दङ। बिदि दङ। जोंनि दा बर्थमान जोंनि नैबे हस्टेलाव बाक्सानिबो दङ, ओमफ्राय उदालगुरिनि दङ, आरो बिथिं मुसलपुरनि सासे दङ। बिदिनो गुबुन गुबुन ओनसोलनिबो दंफैयो आरो। गुन गोनां फरायसाफोरनिसिम मोनसे गोनां फोसावथाय। गुबुन गुबुन डिप्ल'मा, इन्जिनियारिं, डिजाइनार आरो पिएचडि डिग्रिफोरनि थाखाय क'क्राझार CITआव एडमिसननि अनलाइन रेजिस्ट्रेशन खालामनाया जागायबाय। गुबुन गुबुन आयदानि डिप्ल'माजों लोगोसे बेचेलर अफ टेक्न'लजि, बेचेलर अफ डिजाइन, मास्टार अफ टेक्न'लजि, मास्टार अफ डिजाइन आरो डक्टर अफ फिल'सफिनि डिग्रि खालामनो हागोन। मे दाननि 15 खालारावनो अनलाइन रेजिस्ट्रेशनआ थुंगेगोन। जुन दाननि 8 खालाराव एडमिसननि एन्ट्रेन्स आनजाद लानाय जागोन आरो जुन दाननि 25 खालाराव पिएचडिनि एन्ट्रेन्स आनजादखौ लागोन। अनलाइन रेजिस्ट्रेशनखौ नोंथांमोना दिनैनिफ्रायनो www.admission.cit.ac.in आव खालामनो हागोन। आबुं मिन्थिनो थाखाय 7086187124 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।